राहा गोथेबाय हा हु गैला मा खायदाबाव जाथि बंस'बाबो रावबो गैला दा बिहरावनो बयहाबो गोदोलांबाय जानांगौ जाया नङा साथाम साब्रै जालांबाय रायजोफोर बरदो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय बे भिडिअ नायगिरि साफ्रोमनिसिमबो क्रिसमास आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि आङो बावहरग्रोना लाग्रोबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव ब्लग भिडिअ नङाबा माबा मोनसे फानि भिडिअ लानानै फैयाखै मोनसे दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों आङो बे भिडिअखौ जोबोद इमारजेन्सि आं बानायनाय जाबाय आङो गुबुन जायगायाव आङो थांनो ओंखारदोंमोन नाथाय एसे खबर मोनबाय बेबायदि भिडिअ बानायनांगौ होननानै आं खबर मोननायलाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जानांगौ नोंथांमोना गुसुं इन्ट्र'नि गेजेरजों मिथिखाबाय बे भिडिअआ जोबोद दुखुनांथाव बे जाथाया जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुर 4 नं अदालगुरि 4 नम्बर अदालगुरिनि जाय खान्दा होननायनि हिन्जाव बियो रिना नार्जारि बे दा बिराद दुखुआव गोलैना दङ रायजोफोर दा बिनि थाखायनो आं खावलायनो सानो गामि जानानै बिथांजोनि थाखाय सोरबाफोर अननानै एसे थाइसे थाइनै बिनि थाखाय मदद हरोबा मोजां जागोन नामा आंखौ खावलायहरदों राजु नार्जारिनि आंगो बिसि रिना नार्जारिनि देहायाव गोबां माखासे बेमारजों सैनांनानै माखासे हार्टनि प्रब्लेम आरो थै खमिनायनि प्रब्लेम बायदि बायदि प्रब्लेमजों गोबां लोमजानायनि गेजेरजों गोबां हाराहास्ति जानायखौहाय रायजोफोर गासिबो डाक्टारनावबो अजानावबो लांनो फैसा थाइसेबो गैला आंखौ हेल्प होदो रायजोफोर एसेबाबो थाइसे थाइनै आरो दानि सरखार गोदानबाबो फुराना सरखारबाबो थाइसे थाइनै अननानै होबा हामसिगौ नंबाय आङो एसेनोसै रायजोफोर आंनि बिनाया राहा गोथेबाय हा हु गैला मा खायदाबाव जाथि बंस'बाबो रावबो गैला दा बिहरावनो बयहाबो गोदोलांबाय बिथांमोना गोबां ट्रिटमेन्ट खालामबाय गोबां थाखा फैसा गारबाय नाथाय अब्लाबो सोखाजानायखौ मोनाखै नाथाय दिनै लास्ट ममेन्टआव बा जोबथा बुब्लियावहाय गासैजोंबो निरुपाय जानायनि जाहोनाव दिनै बिथांमोना थाङै थुङै नों आं रायजो राजाफोरनाव खावलायदों बा बुंथिदों दि सोरबाफोर जुदि गरफा गरनै जुदि बे बेमारिखौ अनखांनानै बा बे बेमारिनि थाखाय जुदि हरोब्ला हामगौ बेबायदि साननानै अनसुंथाइ मोननो खावलायहरनाय जादों दिनै बेखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बे दुखुथिया न'खरनि जानानै बा बे बेमारिनि जानानै आं आखाइ खबजबनानै नोंथांनियाव खावलायो जोङो समावहाय मानसि हिसाबै समाव गोबां बायदिसिना खैफोद जायो जोंनि देहायाव बेमार आजार जायो जेब्ला जोङो गावनि दंनाय गोहोजों गावनि दंनाय रांखावरिजों जोङो जुजियै जेब्ला जोबथा लास्ट ममेन्टआव जेब्ला जों आगान सुरनांगौ जायो अब्ला जोङो सानो बा जोङो राहा गोथे जोङो जायो बे समाव जोङो सोरनिबा सहाय मोनगोन खोमा सोरनिबा अननाय मोनगोन खोमा सोरनिबा थाइसे थाइनै सहाय मोनगोन खोमा जों बेबायदि सानफ्लाङो दा बे न'खराबो बेबायदिनो बे भिडिअनि गेजेरजों खावलायदों बा भिडिअनि गेजेरजोंहाय सोरनिफ्रायबा गरफा गरनै मोनला हामगौ बा हरोबा हामगौ बेबायदि साननानै नैबे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारजों नङाब्ला नैबे बारक'डनि गेजेरजों नोंथांमोननि अननायजों जा हायो एसे एनै अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरनाय जादों जोङो बयबो मिथिगौ मानसिया मानसिखौ अननाय हेफाजाब होनाय बे देरसिन धोरोम दिनै सोरबा सासेखौ अनखांनाय बेनो जोंनि मानसिनि गुबै खान्थि जानांगौ लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोनखौ आंनि भिडिअनि गेजेरजों बे बेमारिनि जानानैहाय खावलायदों जोबस्रालांबाय अब्लाबो न'खरनि मानसिफ्रा थांनानै थागोन खोमा मोजां जाफिनगोन खोमा मोजां खालामफिननो हायोब्ला मोजांमोन बेबायदि मोनसे मिजिं आसा लानानैहाय दिनैहाय फाहामनायनि बेबस्था लागासिनो दङ नाथाय रांखावरिनि आंखालाव बे रायजो राजाफोरनाव आंनियाव नोंनियाव खावलायदों गरफा गरनै जुदि होयोब्ला मोजां जागोन बेबायदि सानदों आरो फैबाय थानाय जि सरखार बे सरखाराबो जुदि दानि सरखार बिटिआरनि सरखार बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों गामि जानानै बिथांमोना अननानै बे बियानि फिसा जायो बियानि फिसानि थाखाय एसेब्लाबो अननानै बिथांमोनहा थाइसे थाइनै मदद खालामोबा मोजां जागोन नामा आं खावलायदों आरो जाय बेमारिनि बिफा बेबो जाय पार्टिनिनो इउपिपि पार्टिनिनो बिराद योगदान होग्रा बिथांनि जानायनि आं बेखौनो नोंथांमोनाव आरो खालामनाय थाबाय आरो आखाइ खबजोबनाय एसेबाबो थाइसे थाइनै बिनाय थाबाय आरो रायजोफोरनाव दा सरखारनियावबो खावलायदों स' लोगोफोर दिनैहाय आं बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों सानदोंब्ला बा अनखांनाय फैदोंब्ला गोसोआव गाबखांनाय फैदोंब्ला नोंथांमोना गरफा गरनै
सहाय होनो हेफाजाब होनो हागोन नोंथांनि थाइसे थाइनै फैसायानो बिथांनि ट्रिटमेन्टनि थाखाय बिथांनि मुलि गरसेनि थाखाय गिदिर सहाय जागोन आरो जायफ्रा बे बेमारनि थाखायहाय एसे एनै दान होगोन बा अनसुंथाइ हरगोन नोंथांमोननि न'खराव गोबां इसोरनि बोर आशीर्बाद थागोन आं बेखौ खावलायबाय आरो आंनि भिडिअ बनायनायखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय